जाहाथे माने जोङो एबार इलेक्सन बिटिसिनि जिएडि डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि मानगोनां रिजेन सारा माखासे बाथ्राफोरजों खेंफ्रुसारनानै होदों सोंलुनि सायाव बावखुंग्रिखौ लानानै आरो बेयो मा नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन। सार देग्लायनि 13थि बावखुंग्रि फोरबोआवहाय नोंथाङा देग्लायनि बोसोरावहाय माबायदि अनुभब खालामदों, माबायदि जानाय नुनो मोनखो? दिनै बेलासि समाव 13थि बावखुंग्रि फेस्टिभेल 2026 नि जे खुङै दिनै जोबथार दिन, बे जोबथार दिनाव आङो जोंनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्ट, कालचार डिपार्टमेन्ट आरो टुरिजिम बे मोनथामनि जे उद्देश्य लानानै हाबाखौ मावलांदोंमोन। खोब आङो मोजां मोनदों, मानो होनबा गुबुन बोसोरनिफ्राय एबार दावबायारिफ्रा बा हाजो गाखोआरिफ्रा बहुद एडभान्स जादों, बांसिन जादों, सिस्टेमाबो मोजां जादों। जाहाथे माने आं बेखौनो बुंनो नागिरो, जाहाथे माने बोथोराबो मोजां, बेखौ आङो अनुभब खालामदों। जाहाथे रायजो राजाया आरो बिनिफ्राय नेक्स्ट बोसोरावबो साबसिन खालामनो हायो, बेखौ आङो मिजिंथिनानै दं। आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट हिसाबै जोङो बारा खेलाखौ लानो हानाय जायाखै। नेक्स्ट इयाराव जोङो बिनिफ्राय गोबांसिन लानानै मोनसे मोजां परिबेस लाबोगोन होननानै सानो आरो। सार, फैबाय थानाय समावहाय नैबे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ माबायदि डेभेलप जालांनायखौ हास्थायो नोंथाङा? आङो बेखौनो बुंनो नागिरदों, बावखुंग्रि फेस्टिभेलखौथ' बयबो मिथिगौ, गोदोनिफ्रायनो हाजो गाखोनाय नियमा दंमोन। खिन्थु बिटिसि सरकार जानायनिफ्राय 2013निफ्राय बिराद गाजा गोमजायै बेखौ खुंबोनाय जादों। आरो बे खुङै दिनै नै माने 2022 जाबाय। बेवहाय ओरैबादि मोजां परिबेसाव फैगासिनो दं, जाहाथे माने जोङो एबार इलेक्सन थानायनि थाखाय माखासे फान्डफोरखौ जोङो माबा खालामनो हायाखै। नेक्स्टआव बिनिफ्राय जों साबसिन माने कालारफुलसिन बानायनो नागिरदों, बेखौ जोङो खोथा होबाय आरो दिनै। सार, बावखुंग्रि समस्तिखौ बिटिसिनि बयनिख्रुइ समायनासिन जायगा होननानैहाय दिनै जोङो मिथिनो मोनगौ। नोंथाङा नैबे बावखुंग्रि समस्तिखौ टुरिजिम डिपार्टमेन्टनिफ्राय माबायदि एक्सन लाजानायखौ हास्थायो? आङो बेखौनो टुरिजिम डिपार्टमेन्टखौ हांख्रायनो नागिरदों, जाहाथे माने मोजां बाजेट लानानै बिनिफ्राय आरो साबसिन कालारफुल खालामनो हायो। बेखौनो आङो EMजों रायज्लायगोन, आं बा सारमोनजों रायज्लायगोन, चिफ सारजोंबो रायज्लायगोन, जाहाथे माने बिनिफ्राय साबसिन कालारफुल बानायनो हायो, बेखौ आङो मिजिंथिबाय। थेंक इउ सार।